मोनसे गोनांथार खौरां आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब नोंथाङा दासिमबो आधार कार्ड आपडेट खालामनानै लायाखै नामा? नंगौ, नोंथांनि आखायाव माखासे सानल' दंसै आधार कार्ड आपडेट खालामनायनि सम सिमाया। UIDAI आ आधार कार्ड आपडेट खालामनायनि सम सिमाखौ 14 डिसेम्बर 2024 मायथाइसिम फोसावनानै होदों। बेनिखायनो सम थानायावनो नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामनानै ला। नंगौ, बे समाव आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब फोसावदों UIDAI आ। UIDAI आ थांनाय गोबाव समनिफ्रायनो माखासे आधार कार्डखौल' आपडेट खालामनो बिथोन होबोबाय थादोंमोन। नाथाय आथिखालाव गासैबो रोखोमनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो फोसावना होदों UIDAI आ। जुदि नोंथाङा दासिमबो आधार आपडेट खालामाखै अब्ला सम थानायावनो आधार आपडेट खालामना ला। UIDAI आ आधार आपडेट खालामनायनि सम सिमाखौ फैगौ 14 डिसेम्बरसिम होदों। लोगोसे नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ उन्दै बैसोआव बानायदों आरो नोंथांनि गथ'आ बे समाव 15 बोसोर आबुं जाबाय अब्ला नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ फिन खेब गोदानै आपडेट खालाम। मोनसे गोनांथार खौरां आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब नोंथाङा दासिमबो आधार कार्ड आपडेट खालामनानै लायाखै नामा? नंगौ, नोंथांनि आखायाव माखासे सानल' दंसै आधार कार्ड आपडेट खालामनायनि सम सिमाया। UIDAI आ आधार कार्ड आपडेट खालामनायनि सम सिमाखौ 14 डिसेम्बर 2024 मायथाइसिम फोसावनानै होदों। बेनिखायनो सम थानायावनो नोंथाङा आधार कार्ड आपडेट खालामनानै ला। नंगौ, बे समाव आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब फोसावदों UIDAI आ। UIDAI आ थांनाय गोबाव समनिफ्रायनो माखासे आधार कार्डखौल' आपडेट खालामनो बिथोन होबोबाय थादोंमोन। नाथाय आथिखालाव गासैबो रोखोमनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो फोसावना होदों UIDAI आ। जुदि नोंथाङा दासिमबो आधार आपडेट खालामाखै अब्ला सम थानायावनो आधार आपडेट खालामना ला। UIDAI आ आधार आपडेट खालामनायनि सम सिमाखौ फैगौ 14 डिसेम्बरसिम होदों। लोगोसे नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ उन्दै बैसोआव बानायदों आरो नोंथांनि गथ'आ बे समाव 15 बोसोर आबुं जाबाय अब्ला नोंथाङा गावनि गथ'नि आधार कार्डखौ फिन खेब गोदानै आपडेट खालाम।